Hi Shuna, jangan promodagai. Most welcome. Beira baje Shuna. Like dan. Thank you so much. Promodagai. Undujwbbai nama. Like don mommy and good night. Mar. Mar mengdeng no ayo bodong menglaiनाय. Welcome. Most welcome. Thangkana maka. Okay. Naga like motu. Thank you Chotu. Most welcome. नागा हंस रहा है क्यों हंसता है वे माथो जिर'सो नुखो आंलाय नागा सिंगल wait for most welcome hi बोल रहा है hi hello मा उन्दुबाय नामा नों आयौ BPF नों उन्दुवाखै दाबो उन्दुवाखैहाय मबाइल गंसे बहायबा दोनस'नानै लादोंहाय आङो नागिरगासिनो मबाइलखौ मोनाखै आं बहाय दोनफ्रांखोथाय दाबो उन्दुवाखै नों मा BPF वेलकम हेलो बाजाय बोल रहा है रोपनी आ गए वेलकम वेलकम खाना पीना हो गया क्या मैं आ गया हाँ हाँ तुम्हारा ही इंतजार कर रही थी मैं रोपनी आ गई जों उन्दुयो नामा दा बायदियाव औ मिथिखायो आं जोंना माने दासो माबादों आरोना जागायदों नामा नोंना दासो सुरु जादों नामा होनदों बाजै मैं आ गया हाँ हाँ थैंक यू सो मच रोपनी आ गया आने के लिए एक मोबाइल मेरा खो गया कहाँ रख दिया मैंने भूल गया ढूंढ ढूंढ के बुरा हाल हुआ है मेरा आंखें खराब हो गया मबाइल गंसेखौ नागिरगासिनो आङो दहाय बहायबा दोनस'लांदोंमोन आरोना आङो ओमफ्राय बावबाय अबेयाव दोनलांखोथाय ओमफ्राय जोंहा पुष्पाबो फैबाय आरोना मस्ट वेलकाम पुष्पाराज बि होनबाय आरोना BPFआ मा जाबायनो मा नों माखौ जागायनो नोंखौ होनदां मुलिफोरखौ दासो माबादों नामा जादों नामा होनदों रुपुनिया फाइनाली मैं आ गया बाजे हाँ हाँ आ तो गया है रुपुनिया गए नागा अन पुष्पाया डार्लिंनो लाइक होनलायबाय थेंक यू सो मच गुड आफ्टरनून होनलायबाय नागायानो जोंहा चट्टू बिस्तर नीचे देखो बिस्तर नीचे नहीं है मैं कहाँ रखा पता नहीं दो जगह में रखते रहते उठे में मतलब कहाँ रखा पता नहीं अभी मेरा दिमाग थोड़ा खराब हो गया नागावन पुष्पाया नोंनाव फैबाबो खामानि गैयानो आयौ माने पुष्पा थोस बिदि जायो सोरबा सासेखौ नुवाखै खोमा ओंखायनोथ' नागाया मा खबर बिमानो बुरा खबर है रे नागा मेरा रस बुरा है जोंहा सना वाइटि मस्ट वेलकाम लाइकल' नङा आयौ मालायनावबा गोबाव थायो बियो सुनिया आंनावबा दसेखौनो थाया वाइटि अके BPFआ नों मा जोंना मुलि जालाय नांगौ नामा सेंग्रा मानसियानो आयौ पुष्पाया कमेन्ट होनबाय कमेन्ट अन दा सेम नामा होनखो एकाउन्ट हल्डारनो थेंक इउ सो माच थानायनि थाखाय नागा मिनिबाय लाइक दानो थेंक इउ सो माच वाइटि BPFआ दे अमा खनसे एसे गोसानो एसे थोस गाबा बिदि खोमा साफ्रा खाथा होनना मिनिबाय मा हस्पिटाल सोंहरबाय थानाय नोंनालाय गोदाव सोराव साफ्रा खाथानि हस्पिटाल सोंहरबाय थानाय नोंलाय आलं जादों
बिपि बादे अमा खनसेनो आयु जारलाय नोंजों इखौ फरायखांबाय माथो आंलाय रुपनिया आप लोगों का बिना अधूरा है आपका एलबीपे हा आप लोगों का बिना अधूरी है आपका एलबीपे नहीं आने से नींद भी नहीं होता अच्छा रुपनिया गई थैंक यू सो मच रुपनिया गई सुना साप्राकाटा नाम मिलायबाय नै साप्राकाटायावलाय मा इन्टारनेसनेला हस्पिटाला रुपनि हनन पुष्पाया मिस्टार बार्डेन साप्राकाटायानो मा दं होनदों साप्राकाटायाव रुपनि हनन थेंक इउ सनाया नर्मादा इन्टारनेसनेल हस्पिटाल होनना मिनिबाय सोर दं बेयावलाय रं नाम्बार दं खोमा ओमफ्राय हामगौ गस्लाखौ सावनानै होनायखौ हामगौ आंलाय गस्ला गाननायबा नायनो हाथारा राबाब्रा ओमफ्राय आपका भॉइस साउंड सो स्वीट बट वेरी लो साउंड मेरा तो ऐसा ही है अभी देखो खिस हो रहा है गले पे दवाई खाने से भी अच्छा नहीं होता है बिपिबा ओंखाम जानोसै आंहा बायनो दे जानो मा ओंख्रि बेदर नङाबा जाया होनखादों नामा नों लेंहर मेन'काखौनो मेन'कासो नामा मेगनखौ सरि लेंहर मेगनखौनो लेंहर आं मबाइल गंसे गवाबा दोनसननानै लादोंहाय आङो जि नेट पेक सोहरलायबाय आङो उन लाखिनोसै होननानै ओमफ्राय मबाइलखौनो मोनासै आं ओमफ्राय मबाइलखौबो आङो माबायावसो फ्लाइट माबायावसो थुनानै दोनो आरोना फन थुबाबोथ' गाबनाय नङा बियो फ्लाइट मदावसो दोनो आरोना आङो बबेयाव गाबगोन बे फना नागिराबा सुनि फेसबुकनि राइट नाम्बारसोनो हा फेसबुकनि राइट नाम्बारसोनो आयु नंगौ थैगोन नोङो बे होनग्रासो मालाय होनदों हा होनग्रासो मालायनो बि होनग्रासो बुजायासै आं पुष्पाया लिंहरना होनदों गैयाहाय मबाइल मोनसेखौ नागिरनानै मोनाखै आं गड प्रमिसबो बिद्दाबो आयु मबाइल गंसेखौ नागिरना मोनाखै आङो ओमफ्राय दोनलांदों दहाय सर्टकेसावनो दोनदों बायदि मोनदोंमोन टेबोल सर्टकेस बिदियाव दोनदोंमोन आं ओमफ्राय दोनस'नानै लागोथाय ओरैबायदि खर' गेस जाबाय मेलेमा आंना बिजि थुग्रासो आयौ नंगौ पुष्पाया नागिर थगायाखै बिद्दाबो गड प्रेमिसबो बिद्दाबो बावदों दहाय फट' थांदोंमोन ना जोङो फट' थांदोंमोनहाय बैथिं दलाइगावथिं ओमफ्राय मबाइलखौ गंनै लाङा रिसार्जबो गैया होननानै गंनै लाखाया आं बै मोनसेखौ ओरैनो मालाबा लाइभ होबाल' ओरैनो अनाव दोनो आं बाहाया नङाबा दोनलांखोथाय नागिरबाय आं गैया बावबाय दिमागा बोरैबा जाबायहाय आंना रुपनिया आज सुबह इतना जल्दी ऑफ कर दिया एलबी में तो जल्दी ब्रश करके आकर देखा एलबी ऑफ हा रुपनिया गई लेकिन ज़्यादा लोग नहीं था इसलिए मैंने ऑफ कर दिया फिर वो वोट देने के लिए थोड़ा काम करना था ना इसलिए जल्दी करके चला गया सुनिया ब्लूबो होखाया थोथसनो आयु र'होनो मेगनानो जालाहाय बोरैबा जाथारबाय आंना दं रुपनि आगै डिलीट किया है क्या लिखा था आंखौ असे अनो नामा बि हा आंखौ एसे अनो नामा बि बसुमतारी ना लाथिख' नों मा होनो बेखौल' नांगौ जेबो नाङानो हा अनोब्रा अनो मा अना जानांगौ एखे मोनोनो गावनि फार्सजों नोंखौ
गावनि माबाजों आरो खोनासंनायखौहाय गावनि सिंजों माबा एखे मोनो नोंखौ रायलायनाय स्टाइल मोजानाय एकदम केरेक्टार एखे मोनो नायखुमानायखौहाय बाल थैथारगोन आङो। ओमफ्राय सनाया जोंना अन आरोना अनमारो सयथिबोनो दाहानि जाते होननायसो जासिगोन ओमफ्राय आंखौलाय अना नामा आंखौलाय अना ना मानो पुष्पा होनना मिथिबाय रुपुनिया बाजै आप मेरे को अभी तक साफ नहीं किया हा क्यों नहीं किया मैं किया है ना लेकिन हाँ सच बताओ वीडियो दिया है कि नहीं मैं तो नहीं देखा है रुपुनिया गई साफ किया है क्यों नहीं कहेगा रुपुनिया गई अना थेंक यू सो माच आब' कुसुम लाइक होनदों आरो ना मस्ट वेलकाम आब' कुसुम एलबि दोनबाय नामा पुष्पाया आं हायाव दंना बिफां सायाव दं बेनो हायाव गैया नों बिफां सायावसो दं बिफां थिखिनियावसो दं नों बिफां थिखिनियावसो दं गलालै नों गलालै नोंबो गिथि होनना मिनिबाय पुष्पाया उनाव आरोना दिङागै मस्ट वेलकाम बाजै आं समखौनो मोनला बैसागुआव नङाब्ला होनहांगाबाय दे बैसागुआव मा बैसागुआव फैसिगोन नामा न'आव नोंहा डिउटि मावनाय जाबायबा दिङागै दे बेखौ नङा दिङागै दागाब प्रमदा जोंहा हेल' बाजै सनानो थेंक इउ स माच जोंहा सना आगै प्रमद पुष्पाया मिस्टार जाम्बा हाला नों आंजोंनो मिस्टार जाम्बा हाला नों आंजोंनो वाइटिया पुष्पा नों बारावसो गोजावना दङ बारावसो दंहैयो थैगोन ओमफ्राय मजिदा फैदों आरो ना मस्ट वेलकाम मजिद इन्डियानो गुड EB9 बि बसुनो गुड इभिनिं जोंहा दसेनो गुड नाइट खालामसै दे गाइसमेन दासो मा होनो 14 मिनिट जादों वेलकाम दे अजित ओमफ्राय रुपुनिया अनामिका PLB दिया संगीता बाजै PLB आप PLB दिया आदमी कहाँ से आ गया आदमी तो बहुत सारा है लेकिन इधर उधर जंपिंग करता रहता है रुपुनिया गई क्या करूं बैसागुआव नङाब्ला सम मोनला होननांगाबाय दे थाब लादोहाय दिङागै बैसागुआव अजिदा मिनिबाय आरोना अनलि खोनान मिनिफैबाय आरो जोंहा वेलकाम जोंहा गुड नाइट होनलायबाय नै आं मिथिखायो नोंना दानो गुड नाइट जाया 2टा 3टायावसो जायो गोरान वेलकाम दे दिङाया लाइक होनांगाबाय थेंक इउ स माच आगै दिङा गुड नाइट बायनो गोरान र' नोङो रुपुनिया लेकिन मेरा फेवरेट LB तो आप है 100% अच्छा थेंक इउ स माच रुपुनिया गैसना ओमफ्राय वाइटिया पुष्पा आंना लाइनाव दोनगो दं आं बाहायाखैसो होनबाय आंला मा बाहायनो नोंलाय बे थिखिनियाव गाखोनानै थाबाय थाबा जागोन दौथाला थिखिनियाव गाखोनानै थाबाय थाबा नाहरबा जागोन नामा नोङो वाइटि अजिदा टाटा बाय बाय दे बुसु अकेनो आयौ दानो अके र' नोङो बबेथिं जाम्पिं खालामहैनो नागिरदों नंखादों आं नोंखौ अजित जाम्पिं ना नोङो इथिंफोर नोंबोथ' उन्दुखायाना नोङो मिथिखाबाय र' थगायसे नों आंखौ थगायसे अजित गाराना मिनिबाय मा ओंख्रि जाखो बेनो ओंख्रिया माबासोमोन दाउ बेदर भाजा ओमफ्राय माबा दालिसोमोन अजिदा नायखुमाबाय आरो ना गाराना लाइक होबाय दे नो ओमफ्राय जोंहा प्लिज गाइस मेरा बाजै बि बसुमतारी को सपोर्ट करो लाइक करो कमेंट करो शेयर करो हा करो गाइस थेंक इउ बेसे गोबाव जाखो लाइभ हानायानो
हानाया गैया दासो नै 17 मिनिटआवनोलै आरो माबाखौनो 1 आवार्सखौनो माला जागोन मेव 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 मोनखायोलै गोसोआ आयौ उसुखुथु मोनलायो वाइटिया आंना क'क्राझार चिरां उदालगुरि बाक्सा जेरावबो दं होनना मिनिबाय आयौ सोर होनगोनलाय नाम बुंनो वाइटि सोर मिथिखायो आं नाम बुंनो नामा स्राय हिन्जावनि लानानै फैथारदोंहाय बियो पियार बारायगासिनो नामाब्रा वाइटि पियार बारायगासिनो नामाब्रा वाइटि खोन्थालाय ओमफ्राय अजिदा आंनो दहरलाय नोंनि दाउ बेदरा बुसु आंबो जानोनो गोथावथारमोन बहुद जाबाय आं आबैमोनावबो जाबोखादों दहाय दाउ बेदरा न'आवबो दाउ लकेल जाबाय आं जा गोथाव जाखाबाय आं सनाया जोंना मा होनखो वाइटिया फेसबुकआव उसुदा बोनानै नायलाय उल्था बोनानै नायलाय होनना मिनदों फेसबुकआव उसुदा नायगोन आं र' नायगोन प्यार बढ़ रहा है क्या जोंहा वाइटि सना मिथिखादों आं नोंखौ फेसबुकआव निरिबिलि होननानै नायलायनो निरिबिलिया सोर जाखो र' निरिबिलि दंमोन खोमाहाय आंजों फ्रेन्ड नामाथाय निरिबिलि नायनांगोन र' बिलि ना निरिबिलि बेलाय गोदाव सोराव बिलि खोमा बिलिसो जागोन बे मा निरिबिलि बेलाय बुदुमजागोन नोङो र' बे काश्मिरिनि फिस्थाया गोलैला नामा बिबसु फिथाया काश्मिरनिया दङब्रा जायाखै आं गोबाव जाबाय जोंहा मिनिबाय बिलिसो मा निरिबिलि बिलाय रुपनि आगै अनन जोंहा सागर माबाया इण्डियान पुष्पाया थांबाय नामा जोंना पुष्पा हेल' चला गया क्या कमेन्ट प्लिज जोंहा रुपनि अनन थेंक इउ आगै थांबायहाय वाइटि बे पुष्पाया खारबाय दा नागिरहैबाय बेयो फेसबुकआव फेसबुकआव काबाबि होननानै नायलाय सोर बिसवाकाबि बिलाय सोरमोनथाय बिबा आं हले बे बिलिखौ मिथियो आंनि दाउखौ बुथारनो खाया हे सब्जी आंनि दाउखौ बुथार लेकिन है छोटा बहुत है लेकिन हमारा नहीं था दूसरे के घर के था हमारे घर में रह के अभी बच्चा वगैरह हुआ बड़ा हुआ उसको ही पाल कर मार कर खा रही हूँ अभी रुपनी आ गई ओमफ्राय अजिदा आं लाइक हरखाबायलै ना बिबसु होनदों नों होगोन ना होआखैथाय आंथ' नुवासैना रुपनि आगै अनन थेंक इउ स माच कमेन्ट हरलाय नुबाय वाइटि बे पुष्पारासो खारलांबाय दा नागिरहैबाय बियो फेसबुकआव बिके ना बिश्वकर्मा बिटिवाइ ब्रानो बिके माने बै फेसबुकनि माबाया मा होनो इउटुब माबा सालायग्रानि बिकेया ना मा जाखो सोरजों फ्रेन्ड दंब्रा नोंहालाय फेसबुकआव आरजोंलाय गैगोन ना गैया बिटिवाइजों गैगोन ना गैया वाइटि
माबा बिबोनांजों गैयोना गैया नोंलाय? आदा बायला बिबोनांजों गैयोना गैया नोंलाय? फ्रेन्ड दंना गैया? सोर सोरजों दं? पुर्निमाजों दंना गैया? सुनी होनना मिनिबाय। मैं खासी पता मालूम है कैसे मैं कैसे पता मालूम है। हाँ वो गुगरी को ऐसे करता रहता था ना गुगरू को पता है इसलिए दंजोबो होनो। औ ओमफ्राय बैजोंलाय गैया? जोंहा बिबारिजों गैयोना गैया? बिबारि गावदांजों दाउखुमैजों गैयोना गैया? दाउखुमैजों बिसिनासो थाङोहाय मालाय जोंना बिलि माबामोनासो वाव 1K 2K थाङो जोंना आरो मा गैया आंना कमेन्टखौनो हरखाया बे वाइटिया सुनिया साला गावनावबा जि हरो आङो मिनिनायबाबो इम'जि माबा माबि हरो आंनावबा खेबसेबो फैया दहायनि नुवाखै नागारनाया गैयाब्रा नाइसबो गैया बिउटिफुलबो गैया मानसिफोरा फथायनायसो गोमाजोबखो ना आंहाबो मोनसेथिं थाबा मोनसेथिं गोमायोना बेखायनो दंजोबो होनो थाखागोन ओमफ्राय लाइक 8 अके बिबुसुन अके थेंक इउ दे वाइटिया पुर्निमाजों गैया होनना मिनिबाय मानो गैया नोंलाय मोननै दंथ' बिसिना दख'ना स्टरबो दं मोनसे दिपौजों दं दाउखुमैजों गैयानो दिपौजों गैयाहाय आंना दंसै नामाथाय लाइकबो हरा कमेन्टबो हरा मालायनि कमेन्टफोरा 100नि बारा थाङो आरोखि आरो मा होननो जोंनिखौ आंनिखौ 10 25 बिदियानो फैया ओमफ्राय नोंना आंनाव बहा फैदों सुनिनो इसुर गोदाव सोरा नायखाया सोरजोंबा मेसेन्जाराव लाइन मारिबाय थादोंमोन बे आंनिखौलाय बहाय नुनो सिस्टार आया हेल्प सिस्टार वेलकाम सुना गुड आफ्टारनुन जोंहा सिस्टार सोरनि फट' लानानै फैबावखो किसका फट' लेके आया है अभी हाय आब' मा खबर होनदों आरोना मिजिं वेलकाम जोंहा मिजिं आगै जाखांबाय नामा ना डिउटियाव सिस्टारा लाभ इउ होनदों लाभ इउ टु सिस्टार ररा किउ रटा रहता है रे तु वाइटिया आंना जोबोद मा होनखो जोबबायसो होनना मिनिबाय जोदोबखायोब्रा मोननैथिंलाय नाव मोननैयावबो आगान होबालाय अबेयाव मोननै मोनथाम आगान होबालाय अबेयाव जानो जोदोबखायो रूपनिया रितिशा उजिर को जानते हैं क्या आप रिशिता उजिर हाँ सुना तो था कौन है ये रिशिता रूपनिया गई उसका चैनल है क्या सिस्टार अक्षय होनलायबाय अच्छा अक्षय खिलारि अजिदा ओइ बिबुसु आं थांनोसै दे डिउटि दं अके बाय बाय अके बाय बाय अजे थेंक इउ सो माच सिस्टार रहा हे सनाया जोंना मानखो निरबिलिजोंल' SMS गेलेयो आं रावजोंबो गेलेया आं सुनिनो निरबिलिया सोरहाय बिलिसो बिलि मा निरबिलि बेलाय ना सोरबा बेलेग दं निरबिलियालाय मिजिङा डिउटि गैया दिनै आब' जाखांना उन्दुबाय आब'नो ओइ नोंसिना मा मोजांहाय मालाय ओंखाम जानायनि सिगां मोनलोंलायो आरोना एक पेक आगै मिजिं बरिया दे नोंसिना आर्मि ना मामोनलाय मा डिपार्टमेन्ट मोनलाय नोंसिना मोजां दे बरिया जोंहा वाइटिया निजिरानि दं ददेरे बर'नि दं निजिरा ददेरेयालाय बै माबानि जाहैबाय जोंनि बे इउटुब माबानि स्मिथानि दं फेसबुकआव स्मिथानि गैया खोमा आंनाव मिजिङा होनदों मोजांथार ये देखो सिस्टर मेरा बॉडी लेके आ गया फिर चेहरा किसका है मेरा है या इन हाउस का है लेकिन देखने में इन हाउस जैसा देखता है मेरे को आपको फिल्म बनाया दिया मैंने क्या है आइफेम ना आइफेम मिजिङा आब' होनबाय वाइटिया आरना
मोननै फेसबुकआ होनदों आरना नोंना मोननै फेसबुकआ मोननै आरो ओइ गथ' दाबो दोना नामानो गथ' नों नुदों नोङो अमा बुन्दा नुवाखै नोङो दासो 27 मिनिट जादों मालाया 3 आवार्स होयो 4 आवार्स होयो 4 आवार्स होयो आंहा 1 आवार्सखौ होनो मोना जाहैबाय दासो 27 मिनिट जादों गैयानो नुवाखै साथाम साबा सासेल' सिस्टारा मिनिबाय आरोना ये बॉडी तो मेरा है चेहरा लेकिन मेरे जैसा नहीं है रे देखने में थोड़ा मेरे जैसा दिखता है लेकिन इन हाउस आबो के जैसा भी दिखती हूँ मैं आंनि सनाया आरना होनदों सुनि आरना रसिला खासिक'त्राथिं हाबा जादों दा बिजिनिनिमोन बियो आरना ने वारिना नार्जारिमोनलाय मोनसेया फैसा मोनबाय खोमाहाय मालाय बेना मोनगासिनो देखो ओनु का चेहरा लेके आया है सिस्टर देखो सिस्टर ने ओनु का चेहरा लेके आया है वाइटिया र' आंनि हिन्जावनिजों फल' खालामगोन आंनो नोंनि हिन्जावखौ हम भाइरेल बे बेबो मालाय फैसा मोनबाय नामा बेबो हा नोंना बेखायनोथ' रागा जोंदों नोङो दाखालि सुनि गावनिख्रुइ बांसिन भाइरेल खोमा मालाय फैसा मोनबाय खोमा बेखायनोथ' रायदों नोङो साला बिबा बिदियानोथ' हौवाफोरजों गदाय लाजायो नांगौ समाव मोना नालायनो आयौ मा बुंनाय जाखो नङाबा नोंहा सासेखौ मोनाखै आरो मालायनि सानै लानायखौ थिना रायखांदों नोङो सिस्टारा अके होनबाय आंहा रायलायखांबाय बल खेला गेलेनानै मेंदों मालाय उन्दुबाय सिस्टारा ओके सिस्टारा मोनू का चेहरा नहीं है किसका मोनू कौन मोनू काला काहे वाइटिया सुनि आर बैसो सुनिनो सोर आरो आरा सोरमोन बुजियासै आं आरा रजे ना मा जाखो सिस्टार मिनिबाय बिरदावफैदों जोङो हाय होनफैलायबाय हेलौ आंहा दासोहाय मा होनो अके जेबो नङा बिरदावसना आखि देरखानाय लांखानाय ओमफ्राय गुजुनायानो हामाहाय नै बिपिएबा मालायनिखौसो नुखाजोबनाय ब्रानो एसे बिदि जालायखायनो लायाखै आरो नों दाबो वाइटिया आंना हिन्जाव फेसबुकाव जेबो हगारालै नोंसो हगार होयो आंसो हगार होयो नोंसो नोंखाय नोंनाव थगायदों बे जोंहा सिस्टाराव किसका चेहरा लेके आया है अभी गुड आफ्टरनून बोल के हंस रहा है किसका चेहरा है ये मा ओंख्रि जाखोहायनो दाउ बेदर आदै दाउ बेदर दालि नोंहालाय मा जाबोखो बेदर सुनायानो हालाहाय आङो गले में किस हो रहा है गाइस मेरा दवाई कहाँ गया मुझे दवाई पीना है मुलि लोंसै आं मा ओंख्रि होननाय सिस्टारा दाउ है दाउ चिकेन और दाल है सिस्टार रुपुनिया गयन सिस्टार अन रुपुनिया गयन बिरदावा मा होनखो जोंहा सबाय बिमाजों ना ओमफ्राय ना बाथोन ओमफ्राय थाइगिरजों नासोमोनहायनो गोथावहाय बरिया
ओमफ्राय मा होनखो अबेसिम थाखो अनलि कोरोना मिनि फैलायबाय आरोना जोंना गोदो नबेयाव दालाय बास्लाया नोंखौ र' हाथुराजों होगोन आं बिदावा ओमफ्राय दरसाना अमाजों नारजि दं आयु अमाजों नारजिखौ जाया नोङो वाइटिया दे बाय बाय बिब'सुन आयु दानो थांसै र' दसेबाव कोरोना मिनिबाय बिफिबा दोन्दो गथ'नो आंखौ गथ' जायो नों बिबन बिबाजे आगै साला आं 40-50 बोसोर जांखौनो गथ' होनलायबावदों बे साला बिफिबा इउपिपिएल खालामगोन आं नोंखौ कोरोना गुड नाइट बाय बायनो थैद र' कोरोन रितिशा उजित बड'लेण्ड का सबसे समायना लड़की ओहो हा इंस्टा पे ना हा इंस्टा पे ज़्यादा है हा यूट्यूब चैनल भी है ना उसका हा याद आया मुझे अभी सबसे समायना लड़की हाँ बहुत सिंपल रहता है और बाल लंबा है उसका याद आया मेरे को सिस्टर माँ ओंख्रि ये देखो सिस्टर देखो मेरा बॉडी लेके आ गया फिर से कहाँ मिलता है ये फेसबुक में मिलता है क्या ओए सिस्टर मेरे से फेसबुक में फ्रेंड है क्या सिस्टर कहाँ से मिला इतना फोटो मेरा फोटो कैसे मिला ओमफ्राय वाइटिया माबोरै फल' हरगासिनो आं फेसबुकआव दे नायना लानो माबोरै फल' हरगासिनो आं फेसबुकआव दे नायना लानो अके सोरनिजों सिस्टारा मिनिबाय बिदावा आं बिरलांनोसैहाय दे नोंहाय र' कोरोना मिनिबाय बिदावा नै फोर जालायबावबाय आयु र' दसे थांबायबो आरोना बेयो सिस्टारा बसुमतारी क्यूट बेबी नो आयु दूधे रहा है क्या मैं तो खाना खा के आया अभी बिफेबा फैलाय इसोर बिफे सुनिया सिस्टर ओके होनलायबाय आपका फेसबुक क्या नाम है क्या नाम था मुझे क्या पता मुझे भी याद नहीं है सिस्टर तो कैसे मिला मेरा फोटो आपका फेसबुक नहीं है हम देर में देर में मिलता है क्या देर में सिस्टर ऑन ओके होनलायबाय रुपुनिया अरे हाँ उसका चैनल है मैं बहुत उसका वीडियो देखता था बहुत क्या बोल रहा है बहुत सुंदर है हाँ वाइटिया माबोरै नङामोन ब्रै फल' हरगोन आं सुनिनो हा माबोरै नङामोन मा होनखो जाखो माबोरै नङामोन साब्रै फल' हरगोन आं सुनिनो हा बुजियासै आं वाइटि आलुफारानि फैदों जोंहा आंसो फाग्ला आलुफारानि वेलकाम मिनि फैबाय आरोना मस्ट वेलकाम जोंहा जाखांबाय नामा सिस्टार अन वाइटिया लाइक कमेन्टबो हरगोन आं सुनि होनना मिनिबाय हयना नंहैथाय जोंहा आलुफाराया लाइक होबाय दे नो थेंक इउ स माच मिनिबाय गुड नाइट थांसैबो आरोना आपको क्या होनखो आपको कैसे उसे करता है किसका फोटो है आएगा ओमफ्राय रुपुनिया एन महिलारी को जानता है हाँ एन महिलारी पता है ना उसका लड़का भी वो उस दिन लड़की हुआ था इसे पता है लेकिन कम हो गया मैं उसका वीडियो नहीं देखती अभी रुपुनिया गई इतना क्यों देखता है रुपुनिया गई सब कुछ पता है तेरे को आलुफारानि हंस रहा है वाइटिया मोनब्रै फल' हरगोन होनदों सुनिनो दे हरदो दे मा नाम सोरनि बेलाय नामफोरालाय ओमफ्राय जोंहा आलुफारानि जोंहा आलुफारानिया आं सोर होनो बेखौनोथ'हाय सोर जाखो आगै माबासो नामाथाय मा होनो एसबि आगैसोमोन नामाथाय ना सोरमोनथाय सिस्टार हेलो होनलायबाय आरोना गुड ये किसका चेहरा लेके आया अभी
रूपनिया चैनल का नाम एन महिलारी। हाँ हाँ पता है एन महिलारी। हाँ उसका सास का भी है ना चैनल, सास का भी है उसका पति का मजोमा वो टीचर है ना, उसका भी चैनल है। आलु पारानि मानो मिनिखो दे नोङो, सोर जाखो दे वाइटिया बाय होनबाय आरो दानो। आयौ र' सिस्टारा वा होननानै सिबाय आरोना मिनिबाय। ओमफ्राय जोंहा नायदो आगै फैदों। हेल' हेल' मेदाम जि मा ओंख्रि जाखो होनदों। वेलकाम जोंहा आगै नायदा नायदो सरि माबासो दालि माबासो दाउ बेदर। नोंहालाय मा जाखो? सिस्टार हंस रहा है ये किसका चेहरा है? संगीता का है क्या सिस्टर? कहाँ कहाँ मिलता है? मैं और अपनी आगे क्या बोला था? मैं इतना नहीं देखता है रे उसको। अच्छा थांजोबखो माखो गाइसमोन। आयौ दासो माबा मिनिट जादों मिथिबायना, 38 मिनिट जादों। आंनाबो दाउसोमोन मेदामनो। ए गोथावना दाउ लकेल ना बयलार। देखो अभी संगीता का चेहरा लेके आ गया फिर से सिस्टर। मानगो आं लेंग्रासोनो लाइक देन। थेंक यू सो मच मस्ट वेलकाम। सोर जाखोमोनथाय? भाई सिस्टर किसका फोटो लगा के आया है? सिस्टर अभी देखो ये संगीता का फोटो लगा के आया है और मेरा भी लगा के आता रहता है। गुड आफ्टारनुन आइमनो। नायदो खबरफोरा मोजां ना मेदाम जिनो? खबरा बिदिनो मोजां नङाहाय आंनिया नै गुजुनायानो हामनो रोंला। हाय बाजै संगीता नै रुपनिया गुड आफ्टारनुन होनबाय। जोंहा गानजा फाग्ला फैदों मस्ट वेलकाम। गानजा फाग्ला सोर जाखोमोनथाय? फट'आ माथो बेलेग जालायबाय बेनाबो प्रफाइलालाय मिनिफैबाय आरोना। ओमफ्राय जोंहा लिंग्रासोआ मिनिबाय। गानजाया सना माइनाव मा खालामदोंनो नै एलडि होदों माथो मानसियानो गैया। थैनोसै जाखाबाय नामा गानजा फाग्ला लेंग्रासोआ? नरमदा इन्टारनेसनेल हस्पिटाल वाइटि साला। थेंक इउ सो माच मेदाम जि दाबो मन' खालामनो हायाखै नामा नों? गैया 2000 नांबावगौहाय दासो आधायानो जाबावाखै। सानबा 6 दिनसो नांबावगौ आधा जानो। ओमफ्राय महरा माथो बेलेग जाखो नोंनालाय? नै नायदो एक्सट्रा सासे दङना बैयो गथ'आ। मामोनलाय बेयो? ओइ सासे हिनजाव माबालायनाया नों नङामोन ने आगै? नायदो एक्सट्रा ना अफिसियेल नङामोन खोमालै बेना आंनाव कमेन्टआनो थाङा ने। नोंना बे जाखो आं हमनोनो हायासै दे। ओमफ्राय महरखौ आं नोंनिखौ बोरैबा बेलेग नुथारदों। गानजाया मैंने खाना खा लिया। अच्छा सुनि मानि नाम लानाय हो होनदों। अके सना माइनाव मा ओंख्रि होनो? दाउ बेदर दालि। गानजा फाग्ला ऑन मेरे तो डीपी चेंज नहीं होता परमानेंट फिक्सिं। अच्छा गानजाया गाब्बाय आरोना। नायदो इमान गोबाव जाबाय दाबो मन' जायाखै। जायाहाय बोसोरनै जानोसै। ओमफ्राय एलबिबो होआना भिडिअबो होआ आरो भिउसबो गैया। अबेयाव जानो टाइम मथेबो एलबि होआ नालाय 1 आवार्सफोरल'सो होयो। बेयावलाय 2-3जोंलाय मा मन' खालामनो हानो? रोङि मानसिया जाम्बि जाहैबाय आगै नायदो।
गांजा पगला ओ रूपनिया सिस्टर अभी पिक्चर लगाना गया है फिर से हा हा लगाने के लिए गया है गांजाया ओके आरोना अन रूपनिया गई गांजा पगला अन लेंग्रासोआ आं नोंनि एलबिआव आइडिजों फैबाय थायो नोंसो सिनाया आंखौ औ मिथिखादों आं मिथिबाय खोन्थायाबा माबोरै मिथिनो आं नोंखौ सुनि लास्ट एन्डिंआव एसे इसारा होनानै थांनांगौब्रा नायदो मेडाम आंनो नायदो एक्सट्रा अफिसियेलमोन नोङो बै कामाख्याव थांलायनाया नङा माबाया बै मा नाम मोनलाय बैयो एक्स एनडिबिनि हिन्जाव माबा बे बुंनांगौना बुंनाङाथाय मा नाम मोनथाय बेयो बे हाबा जाफिनलायनाया नों बानायनानै होनाय नङामोनथे ना बेयो नङामोन नोङो आगै आं नोंखौ गोसोमसिन नुदों दे ओमफ्राय बेखौ एसे गुफुरसिन नुदों ना मबाइलावसो बोरैबा नुखो ना माखो आं मिन्थिला गानजाया अन आरोना नागा वाइड होनबाय ओमफ्राय गानजाया रकिं लाइक ए रेड रज बसुमतारी मेरा नागा चटु हे गरम लाइक देन थेंक इउ सो माच गरम गानजा फाग्ला अन गरमा नरहदा इन्टारनेसनेल हस्पिटाल आच्छा थेंक इउ सो माच हेलौ होनलायबाय नै जोंहा गानजाया माथो सानैल'सै माथो गानजाया हेलौ गरम मिनिबाय जोंहा सिस्टर और ये किसका चेहरा लेके आया फिर किसका चेहरा है ये किटी का है क्या लाइक दोनो गोसोखौ खामखाङोनो आयौ फट'आबा सोरनि जाखो खानाय फेरखंखं थफेफे लालायनाय आगै नायदो थांगोन ना माखोथाय हस्पिटालाव हेलौ बाजै प्रमदा हेलौ हाय हेलौ लाइक होबाय दे मेडाम जिनो ओमफ्राय आं खोन्थायासै नोङो खोनादोंना खोनायाखै आं होननायखौ थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय नागा फिर से आ गया थैंक यू सो मच नागा छोटू अभी देखो चेंज करके आ गया फिर से गुड मॉर्निंग बोल रहे हा मॉर्निंग नागा छोटू ये बॉडी हटाओ तुम्हारा बॉडी इतना बड़ा कैसे हो गया गोसोम जमै लाइक डन थैंक यू सो मच मेरा आईडी चेंज करने के लिए आया है अच्छा गोसोमा जोंनाव मिनि फैबाय आरोना गोसोम जानाया अके पुष्पाया नुबाय अबेयाव खारनायमोन बियो होम मिनिस्टारनि फनमोन आयु नंगौ खबरदार हुसियार प्रमदा बैरा बाजै सना मा ओंख्रि होनदों दालि दाउ भाजासोमोन प्रमदा गै नोंहालाय केटिएम फैदोंहाय जोंना गुड आफ्टारनुन फैलायबाय आरोना आफ्टारनुन जोंहा केटिएम हास्ता भी है गुच्छा भी करता है जोमैया इन्टारनेसनेल हस्पिटाल अके थेंक यू सो माच केटिएम गुड आफ्टारनुन नायदोया गोजाम लोगोफोरानो गैला माथो मेडामनो गैला मालाय मन' जाजोब्बाय फैलाहाय बिसोरो मन' जाजोब्बाय मालाय आरो जाय फैग्रा बिसोरो मा गावसिनाव माबा होग्रा थानायखौ बिसिनावल' थाङो आरोना मालाय मन' जाजोब्बाय गासिना सोरना जागोन इयारना जाबाय MMB सोरना जाखो जोमावनाबोथ' जाबाय एसे माबानाथ' जाखानाय माखासेयाबो जायना जाजोबथारसिगोन बिसोरबो फैनाय नंला आरोना मालाबा आंनावथ' फैखायानो सासेबो आगोलाव फैयोमोन सासे सानै गैला दा नायदो खोन्थायासै दे नोङो आं सोंनायखौ
गुड आफ्टारनुन होनलायबाय रुपुनिया बाजै मेरानि नागैया सजाव रुपुनिया गै गुड नाइट सजाव जोमैया बिसाल होनना मिनिबाय बिसाल आच्छा प्रमदा बैरा बाजै सना नासो होनदों बेयो गोथाव ओमफ्राय पुष्पाया हुसियार जाम्बि अननाय मोनबानो जायो मेगननि जेबो नाङानो आयौ मे हुसियार जाम्बिनो अननाय मोनबानो जायो मेगननि जेबो नाङानो नंगौ रुपुनिया आप ही करेगा ना जाएगा बोलो बाजे हा जाओ सो जाओ अच्छे से जाओ सो जाओ रुपुनिया गई बाय बाय थैंक यू सो मच सुना केटीएम अनन थैंक यू रुपुनिया रिथिता उजिर को सपना देखेगा आज अच्छा देखेगा देखो लाइक डान थैंक यू लाइक डान बेफोरखौनो सोंबाय थायोलै मेदामनो आयु खोन्थायासै आरो नंगौना नङा बायदिबो मोनदों महरखौ नायनानै खिन्थु बिदि नङामोन ना नोंना महरा बै आं जायखौ सानदों बिदि नङामोन ना माबा सोमज्रो गोसोमसिन जानाय नुदों आं नोंखौ ओमफ्राय लाइक डान मिनिबाय आरो ना सागर ब्र होनना मिनिलायबाय नै मेगननि नामा मेगननि थखा पुष्पाराज चुक्केगानि इच्छाला नामा पुष्पाराज सासे अबेयाव दंथाय जोंहा पुष्पाराज 1 अबेयाव दंहाय ओमफ्राय पुष्पाया लाइक डान हाजेव हाथाय मारामनो आयु बहाय हाथायखौ माराम नुदों आंनिखौ नोंनासो माराम हाथायखौ फुखायोहाय आं खेबनै रुपुनिया ओके गुड नाइट बाय बाय ओके बाय बाय थेंक इउ बाय बाय फैखोना फैदिया नोंना सिनिला पुष्पाराज जोंहा सानसुआ दहाय लाइकल' होनानै थांबाय आरोना गेटदाङा इंटरनेशनल ओके पता है मुझे इंटरनेशनल पता है इंटरनेशनल हस्पिटाला मोजांनोथ' जोंहा लाइक डान फैसो गारो माथो आं हाबफैफेराखै खेबसेबो उन्दुनोसो ओंखारबाय माथो थैनोसैहां आङो गुजुनानैनो जोंहा रानस्राव बाला फैदों मस्ट वेलकाम लाइक डान होनबाय थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय रानस्राव बालाया मिनिबाय मेथ' गंगा का पागल आयौ सोर जाखो हेल' होनबाय आरो हाय इंटरनेशनल अच्छा चेहरा किसका है बाबा मेथ' गंगा का पागल अच्छा बि गैमारलाना होनदों माया पुष्पा नाम्बारा गैला नाम्बारा गैला सानसुबालाय इंटरनेशनल जालायबाय मेथ' गंगा का पागल ओके किसका गंगा जमुना का होनदो या किसका जोंहा सोंगिया दोनगोन ना दोनाखैथाय सोंगिया एलबि दोनाखै ने बे बाबु कुसुमाबो एलबि होगासिनो दंमोन ने दोनगोन ना दोनाखैथाय फोथाय खेबस' हाया हे वेलकाम जोंहा लाइक डान होलायबाय थेंक इउ सो माच इसमाय गंगा पागलनो इसोर हेल' होनलायबाय आरोना हाय पुष्पाया आंबो उन्दुनोसै होनदों र' 10थाथ' 10:30 उन्दुदो 10:30 आंबो दोनसै बाल निरबिलिनो आयु बिलिसोहाय निरबिलि नङा
love baby नो टेन थार्टिसिम थादोब्रा पुष्पाराज थांखो ना माखो हेलौ हेलौ पुष्पाराज चला गया क्या होनदे नागा वाइट नागा वाइट है क्या ओके ओके 10:30 तक रह लो गाइस कौन है थोड़ा सपोर्ट करो कमेंट करो मेरे को मा होननो बि खोन्थाबावलाय एसे ने मा होनो बि खोन्थाबावलायनो होनोब्रा गावनिजों एखे मोनोनो नोंखौ मा होनबावनो आं सेम बिनि कपिखा होनखायो आरोना चिरां खिफैदों आयौ बाव दङ नोंलाय लाइक दान साबदान आयौ मिनिबाय अके वेलकाम उन्दुलांबाय सानदोंमोन आं नोंखौ ना सोरनिबा एलबियाव दं आब' गसुमा दोनबाय नामा एलबिखौ चिरां पुष्पाया मा बाल गावनि बिलाइ गावनिब्रा फार्स्टजों गावनि फार्स्ट लाभजोंब्रा मा गोदाव सोराव मोनथिया नामा नों बायदि डान्स मारियो नुवाखै नोङो साहिद कापुरसे बरिया डान्स मारिखायो नुदों नोङो फेसबुक दंना गैया फेसबुकाव नाय एसे भाइरेल जाफुथारदोंमोन जोंना साननैसो दा बिस्रा डिउटि सोलाबैजों जाबजों बांद्राय माबाया फैनो हाथ'वाखै आरोना बिथाङा एखे माल नामालैनो आयौ चिरां मा चिरां जाखो नोंनालाय चिरां बयसोमोन जारलासोहाय नों जाखो ना सोर जाखो ओमफ्राय आंसो फाग्ला लपारानिया मिनिफैफिनबाय आरो नावहाय खारामोन नोंलाय कहा गया था रे आलपारानि इन्टारनेसनेल ओमफ्राय चिरांसो एफाफि नोंसो सुनि सोदोहाय नोंखौ चिरां बयहा बै इमेलखौ साननानै रायलायगासिनो इमेल सानना रायलायगासिनो आं सुनि थैथाब रायलायनायजोंबो आइदिफोरानो एखे जाहैबाय मा आंसो आलुफारानियानो मिनिबाय जोंहा इमेल साननानै जि रायलायबावदों इमेला आंनाव बारा फैखाया लाइकल' होनानै थाङो मालाबा चिरां बयसोमोन ना बेना आइदिया मोनसे दैबानाया थांबाय नामा बाल चिरां दसे थाथ'दोब्रा दसे थाथ'बावदो अनलि माबा मिनिट थाबावदो मा होनो बेखौ 15 मिनिट 10 मिनिट थाबावदो गाइसमोन ओमफ्राय जोङो आलुफाराया मिनिगासिनो आरोना पुष्पाया बेखौनो होनदां मा बेल' अनेनि हिर' जाखो अबेनि हिर' जाखो खाथियाव नुबासो सोमोनगोन दा आंखौ बोरायाखै आं 26 बोसोरनि मानसिनिफ्राय सेंग्रासिन नुयो आं नै आयौ र' फरायबावनो खेबसे बेखौनो होनदां मा बेल' अनेनि नामा अबेनि हिर' जाखो खाथियाव नुबासो सोमोगोन दा आंखौ बोरायाखै आं 26 बोसोरनि मानसिनिफ्राय सेंग्रासिन नुयो आं गावखौ नोंखौ आरोना नायगोन र' मायाव फैगोन होनदों मा मासाव फैगोन होनदों मैं तो लड़की के पागल नहीं गांजा का पागल बोलो अच्छा मुझे पता है नागा है हेलो बोल रहा है ऑफ गेम्स ने लाइक दैट ओके थैंक यू सो मच दे दो मैं तो लड़की का पागल हंस रहा है गेम ऑन थैंक यू थैंक यू लड़की का पागल ये क्या पो लगा के रखा है कैंडी पो मैं तो लड़की ये कितना लंबा आईडी है नागा
मैं तो लड़की के पागल नहीं गांजा का पागल बर' होनो। ओमफ्राय जोंहा पुष्पाया ऐसे है क्या लड़की का पागल हो के गांजा पागल हो गया। नागा तो ये कपड़ा फाड़ फाड़ के डांस करता है हमारा छोटू। शॉर्ट वीडियो में दे जाके देखो। लड़की का पागल है इसलिए फाड़ फाड़ के डांस करता है। है ना छोटू। इंटरनेशनल आयु नोंसो। आच्छा इंटरनेशनलसो आरोना। 10 मिनिटल' थादोहाय जोंहा। सोर सोर दं? Subscribe dan. Okay, most welcome, like dan. Thank you so much. आं लोगो हमा नोंसोरखौनो मिनिबाय। आं सानखादों मानसिया खुगायावबा बिराद बेक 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 आरो मोगथाङाव माबायदि जागोन हमनाय नङा सानगासिनो आरोना। आं मिथिखादों दे नोंखौ पुष्पा। आंनो नाङा बिखौ गाराबानो। हो माने जाखो आंनो नाङा बिखौ गाराबा गारबासो लागोन आरो ना जाखो। जारला जागोन बुथारसि। साबसक्राइबा जोंहा इन्टारनेशनेल होनलाय। अके थेंक इउ स' माच। जाहो नांजानो गिदों बे सागोर बर'आनो। नङाबा नंगौ आरो बहाय लोगो हमनो बेलाय। मा हम मिनिस्टारानो थाखागोन खाथियाव आरो बेलाय लकेलनि मानसि। लकेलनिसो जाहैसिगोन दा जोंहालाय। फिसालाफोरखौल' बै मोनसे स्कुलाव होफैथोंसै फ्लावाराव गैला आरो जाव बे नन फ्लावाराव गुड्डा गुड्डि आरोना। येस आंबो गानजा फाग्ला नङानो। थगायजाबाय नै मिनिफैलायबाय नै जोंहा। सोरजों थगायजाखो नोंलाय? पुष्पाया दाबायदियाव लोगो मोननाय नङाहाय रायखेनासो थांगोन जोंखौ ने। सेहेरा नायनानै मिथिखायो बिनि लाइभ फैनायावनो फेस लाइभ फैनायावनो मिथिखायो आं बिनि रायलायनायखौ। गावनावबो जि थान्दा थालायगोन बियो आसोला। ओमफ्राय हिन्जावफोरजोंनो सिमां नुनाल' अनो ओंखारदों बिरादनो। इसोर माबायदिमोन होनदों सिमाङा? जोंहा माबानो खोन्थालाय साबस्क्राइब दाननो खोन्थालाय पुष्पा सिमाङा माबायदि मोनलाय नोंना? थैगोनसो। थगायजाबाय हिन्जावफोरजों होनना मिनिदों आरोना। बेयाव थाफैनांगौबा बावगारलांजोबलायगोन बे हाबासो जालायगोन दाहाय। ओमफ्राय पुष्पाया आं अनबाथाय बिराद अनोलै मोजांल' जानांगौनो। आयु नंगौना नङाब्रा? दाबायदियाव लोगो मोननांगौबा साइडजोंनो मेगन खना खनाजों फ्लाब फ्लाबल' नायलायगोन खोमा बे पुष्पाया। थांबाय हम मिनिस्टाराव थाफादोंसै खाथियाव। थैखागोन नोङो बेथा ना मा होनो? माबा थगायजाबाय। बारा अननानै जायगा नागिराथ' नों पुष्पानो। बारा अननानै बाराथ' अनगासिनो बेयो।
पुष्पाया नंगौलै नुबा साम'सा हाया जाम्बि आंनो हा नुबा मा साम'सा बेलाय नंगौलै नुबा साम'सा हाया जाम्बि आंनो साहस हाया आरो ना मा जाखो इसोर थगाय बिदि नङा एसेबां लब गैयानो आयौ साहस साहस गैया माने सिं सिं थांगोन रा जै गोरोन्थियाव फेसबुकनि मोनथोंसै नाम्बार मोनथोंसै आयै उसाव दुब जालायगोन नामा इन्जिना टाक आं गोसोजोंल' अनोनो दाउ सिखावनाव थगायजाबाय दाउ सिखाव नङाबा बोरमा सिखावना दाउ सिखावथाय सिखावनि सालाया खान्दानो नंगौ माबा बुंनांगौ ब्र' होननानै गावनो गाव हमजानायसो नोंसोर सानैल'सै रावबो गैला नै पुष्पा ओमफ्राय माबा थगायजाबाय नोंसोर सानैल'सै रावबो गैला जारलासो रावबो फैखाया गोदावखा आंनि एलबिया बिदि जाबाय रावबो फैखाया आरोना लाइकबो होनो फैया नायख्लेंबो फैखाथाराहाय मा रायज्लायबानो बुजिगोन खुगानि रावजों गोसोखां मिलायबासो मानसिखौ सिनायोनो रायज्लायबानो बुजिगोन खुगानि रावजों गोसोखौ मिलायबासो मानसिखौ सिनायो होनदों नंगौ नंनायालाय अबयसे ओमफ्राय होमबासो जासिगोन आरोना हायनागै अबेनिफ्राय फैदों अनलि लाइक दोननो आयु हायनागै र' दसे थाथ'लाय जोंहा एसे फोरमायलाय दुखुनि दाहानि आगै है ना मैं तो लड़की का हेलो ऑनलाइन कहा गया था तू नागामी तेरे को मारेगा मैं कहा गया था छोड़ के हायनासी नानी ने हायनासी फट के आया फटके से लगे देखो पुष्पाया अन आरो ना मैं तो लड़की हास्राय हायनासी आं फिल्मसो नायफैदों एखौ खोनायानोहाय हलाव बिहेबजों नामाबा मबाइला लाइक दान थेंक इउ सो माच आंसो फाग्लाया मिनिफैफिनबाय आरोना थेंक इउ सो माच दे पुष्पाया कमेन्ट होनलायबाय मैं तो लड़की अन लाइक होनलायबाय मबाइला मिनिबाय एमा सोर बेनो मा एमा सोर मैं तो लड़किया बेयो माबासोहाय नागासो गानजा सुनि खिन्थानो माबासो पुष्पालाय सरि माबा नागासोथोसो बेयो बेनि कमेन्टआव सिनायखायो लिरनाया बेना एसे माबा जायो मालाबा बिराद मोजां जायो बेनि लिरनाया ओमफ्राय अबेबा एसे मिस्टेक जायो ओमफ्राय सिनेमा हलाव दासो हाफ टाइम जादों आयु 10:30 जानोसै फाग्लि हायनागै बिदिसो हारसिं थांफादों ना मादों बुंलांनाय सनालि लाइक होना मिनिबाय सोर जाखो सनालियालाय वेलकाम जोंहा ओमफ्राय पुष्पाया नागा ब्र सनालि अन मबाइला बाय लानोसै होनबा दे लानोसै आरो नों सनालिया मिनिबाय गुड आफ्टारनुन आयु इमेल फैदों जोंहा आयु अबेनिफ्राय सौदावनानै फैखो बेलाय लाइक आं दुलुर दांखोलायदों अके थेंक इउ मिन्थिना अबेनिफ्राय सौदावनानै फैखो नोंलाय
गाला गाथालाय सनालि अन आरोना हानिया बाय बाय गुड नाइट आब' सना दे अके बाय बाय गुड नाइट मोजाङै नाय दे मोजाङै थां न'आव हायना आगै खोनाखाया आरोना बियो जोंहा मबाइल अन थेंक इउ स' माच पुष्पाया आं उन्दुनोसै ना मा होनखो नोंखि दानो उन्दुगोन अन आरोना आंबो दोननोसै होमबा दे गाइसमोन बाय बाय लिल' टाटा बाय बाय गुड नाइट गाइसमोन दे पुष्पा थारग'ज' थगायजाग्रा दे सोर दंमोन बाय बाय लादो फाख्रि बिलाइयाव फट होनो आयौ फाख्रि बिलाइयाव होआसैहां गोसोखाङोबा बिनो आयौ खाथियाव फैनानै गोसोखां गोसोखांनायखौ मानिथाराहाय आङो खाथियाव फैनानै गोसोखांबाय था नायबाय था गोजानाव थाबा बिदिनो जाखायो पुष्पा खाथियाव थाबासो एकदम बालायनाय रागा जोंलायनायसो जायो ओमफ्राय बायबायनो थारग'ज'आ माबा मबाइला पुष्पाया आं जाम्बा जाथारबायना बिनो आयौ बसुमतारी सापर्ट दाननो अके थेंक इउ स' माच जोंहा सनालि केट्रि फैलायबाय नै जोंहा अहाय थांनानै बबेयाव फैफिनखो बेलाय हाजिर हो केट्रि मेरे एलबेबे मस्ट वेलकाम सनालि अन पुष्पा थाव गगोन बोरैबा पुष्पाथ' गगोन बोरैबानो पुष्पाया गुमुर गैया मा गैया नोंसोरखौ नागिरा माथो आं होनना मिनिबाय बेयाव थाफैबालाय बङाइ एरियालाय मा बेसे गिदिर जायगा जाखोनाया जोंहा माबा मबाइल बङाइयालाय बेसेबां गिदिर मा जायगा जाहैखो नागिरनो मोनलायो ने रलिं बाजार लोगो मोनगोन सापागुरि बाजार मोनगोन आइलाब बङाइगाव लोगो मोनगोन ने ना मा होनो केट्रिया मिनिबाय आरोना बसुमतारी आपका हाल साल कैसा है होनबाय सनालिया मेरा हाल तो बुरा है अभी सर्दी खांसी गले में खिसखिस अच्छा नहीं होता है दवा पीने से भी केट्रिया गुड नाइट होनना मिनिलायबायनो मबाइला ओइ सैथोबा बादावलायनाय होनदों पुष्पा अन नागा वाइटनो मुझे पता है नागा लाइक मोटू लाभ टू थैंक यू सो मच सोनाली किसका नाम है सोनाली नागा होनलायबाय पुष्पायानो हस्बैंड नहीं है ना बुरा होगा मोबाइल हस्बैंड नहीं है ना बुरा होगा मतलब मोबाइल किसको बोल रहा है सोनाली अच्छा होगा या बुरा होगा किसको बोला मेरे को बोला ना किसको बोला होनदो सना माइनाव सापर्ट दोन पुष्पाया आं अनमारो आरो नोंसो मिथिगौ दिल में हाथ रख के खुद से पूछो होनदो पुष्पा मुझे क्या पता होनदो हम लोगों को क्या पता दिल में हाथ रख के अपने आप से पूछो
मबाइला में तुझे बोला है होननानै मिनिबाय क्या बोला है मैं तो पागला अनन आरोना पुष्पाया सिमांनि थाखायल' बोरैबा जादों दा आं नङाबा बिदि होनामोननो हायो लड़किया कानजायावन पुष्पाया बेखौसो होनदां गोदावनो हे मैं तो अन आरोना आं दोननोसै गाइसमोन रखेगा भी एलबी में गाइस थैंक यू सो मच नागा पुष्पा एंड कोंथा दे बाय बाय ला दे पुष्पा बाय बाय ले लो आपका हाल साल हस्बैंड नहीं है ना इसलिए बुरा है अच्छा है बोलो ना कैसे बुरा होगा उल्टा हुआ है क्या बेखौ होनदां मा बेखौ होनदां मा होनमारो नामानो खिन्था फंसेनो मा होननांगौ बिदिनो आरो माबायोना एसे एलबियाव बुंबाय थाबा एसे उसुबिदा मोनो बिदि आरो जाला जागोन आंहासो मा संबाय थायोब्रा बेलाय 10:30 11:00 होनमारा ना खोनमारा नामा होनमारा ना खोनमारा बेलाय अभी तक खेल बन है ना अभी तक खेल क्या खेल क्या खेल है रे बाबा मबाइल थगायजाग्रा बाद दोन एलबी मेन नहीं डरता होनदों क्यों डरेगा मेन से आएगा तो डरेगा ना आईडी से आके क्यों डरेगा होनदों मोबाइल मिनिबाय जोंना मोबाइल नागा है क्या मैं तो दूसरा समझ के बात कर रहा था होनमारो ना होनमारा अनो ना अनानो अननाय अनि बेयो फेस टु फेस जागोन दा बुंखानो बुंखालायनाय बाथ्रा बिदि मानसियानोथ' मोगथाङाव माबायदि जागोन नायफ्लांबाय थाथारगोन आङो सासेया नायबाबो नायाबाबो होनदो दा सिरि नायखुना दंफैलायनो गैखाला आङो ओके गुड नाइट बेराथिनो ओके बाय पुष्पा बाय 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 गाइस थैंक यू सो मच नागा पुष्पा और कौन था 2 ही है 3 ही है बाय बाय गुड नाइट कल मिलेंगे सुबह में